खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि 11 नं बावखुंग्रि बियाबाव बीटीसी सरकारनि मोनबा गेरेन्टिनि गासै 16,621 सुबुंफोरनो चेक रानदों। कक्राझार जिल्लानि 11 नं बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय बालुकजरा गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै चेक राननाय हाबाफारि लादों। नंगौ 11 नं बावखुंग्रि बियाबनि गोबां मुलाम्फागिरिफोरनो थांनाय बीटीसी बिसायख'थिनि सिगां रायजो राजाफोरनो खोथा होनाय बायदियै दिनै बीटीसी सरकारनि बानजायनायाव मोनबा गेरेन्टिनि चेक राननाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बीटीसीनि एमसीएलए धनेश्वर गयारी, एसटी बर्डनि मासिगिरि उमारानी ब्रह्म, बावखुंग्रि बियाबनि टीसीएलसीसीनि कमलेश्वर बर', बीटीसी सेक्रेटारि फामि ब्रह्म, कक्राझार जिल्ला बीपीएफ कमिटिनि आफादगिरि दीप्ति प्रसाद ब्रह्म आरो मिरु लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बीपीएफनि सोद्रोमाफोरा बाहागो लादों। गिबियावनो आङो जोंनि बीटीसीनि चिफ मानगोनां हाग्रामा मन्डलि बिथांखौ धन्यबाद होगोन। बिथाङा जोंखौ मोनबा गेरेन्टिनि थाखाय थांनाय बीटीसी बिसायख'थियाव बुंनो होदोंमोन आरो बेखौ दिनै बिथाङा सेंसन खालामनानै जोंनो बावखुंग्रि समस्तियाव राननो होबाय आरो मोजाङै जानानै थांथारबाय। जथेस्थ' मानसिया मोननो हाबाय आरो बे मोननानै बुंदों जोङो बीपीएफखौ आरो नागारला, बीपीएफखौ जों जेब्लाबो जोंनि जायगायाव फोथांबाय थागोन आरो बीपीएफआनो फैबाय थानाय समावबो बावहाय देरहाबाय थागोन। 1250 जना 10,000 करि होदों, 100 जना 2 लाख करि होदों, हा होबाय, हाखौ होबाय जों, बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुप 600 650 होबाय, ओमफ्राय बिकलांगनो होबाय, सिनियर सिटिजेननो होबाय। मथा मथि जोङो दिनै 5,000 6,000खौ जों होनो हाबाय आरो फैगौ बोसोरावबो जों होगोन आरो खुनु बेक्तिनो खुनु इयुथनो जों होआबालानो थाया, गासिनोबो होजोबगोन जों।